गिबियावनो खौरां बुथुमगिरि फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दिनै से खाथि माइनाव खेराइ फोरबो, बे से खाथि माइनाव खेराइ फोरबोखौ सिमोन बियाब दुलाराय बाथौ गौथुमा बानजायगिरि हिसाबै 1 नं नावकाटा, 2 नं नावकाटा, 3 नं नावकाटा, हस्तिनापुर हन्थापारा गामि बानजायनायाव, दरबा गामिनि बानजायनायाव दिनै 1 नं नावकाटा गामिनि जे खेराइसालि, बे खेराइसालियाव खोब गाजा गोमजायै फालिनाय जादों। बेखौ जोङो बे हाबाफारियाव बिथांमोना फुंखा सुबुं महरै आंखौ बे हाबाफारियाव हांख्रायनानै लिंहरदोंमोन आरो लोगोसे आंनो मोनसे आयदाबो हरखादोंमोन। बे आयदायानो जाबाय माइनाव फोरबो फालिनायाव आइजोफोरनि बिफाव आरो गुमुरथि, बेनि सायाव आरो लोगोसेयैनो दिनैनि बे हाबाफारियावनो मुस्रि ललित चन्द्र बर' सार बिथांखौबो बेवहाय थांखिजानाय बुंथिगिरि महरै बिथांखौ से खाथि माइनाव फोरबो आरो आथिखालनि बर' माहारिफोरनि सायाव मोनसे आयदा हरनानै बिबुंथि लाखिनो थाखाय हांख्रायहरनाय जादोंमन। थिग बे लेखायैनो जोङो बे 1 नं नावकाटा गामिनि जि खेराइसालि, बे खेराइसालियाव फैनानै बिथांमोनजों खोब मोनसे मोजां थासारि, बिथांमोना खोब मोजाङै से खाथि माइनाव खेराइ फोरबोखौ बिथांमोना खुंदों। बे हाबाफारियावनो आं माइनाव फोरबोनि सायावनो एसे बिबुंथि लाखिलांबाय। बेयावहाय जोङो माइनाव आरो आइजो माहारिजों जाबायदिहाय सोमोन्दो, बेनि सायाव आङो एसे बिबुंथि लाखिलांबाय। बेनि सोमोन्दैनो एसे बुंनोसै। माइनावा बुङोब्ला जोङो मिथिखायो, सासे हिन्जाव मानसिखौनो माइनाव होननानै बुङो। खिन्थु माइनाव जानोब्ला जोङो जाबायदिहाय माइनावनि गुन थानांगौ, बे गुननि सोमोन्दैनो आं एसे बुंलांबाय। आरो लोगोसेयैनो से खाथि माइनाव खेराइ फोरबोआ आइजोफोरजों सोमोन्दो दङ हिसाबै जाबायदिहाय माइनावा मैया खाथि गासा सावखांबाय, बे खाथि गासा सावनाय आरो दिनैहाय माइनावनि जि फोथारावहाय मैया खाथि गासा सावबोनाय जि थाव थाबोनाय, बेवहाय गासायाव थाव थाबोनाय, बे गासायाव थाबोनाय थावखौ दिनैहाय फुंनि समावनो फोथाराव थांनानै आइजोफोरा थांनानै बे माइ बिदाङाव फोनहैनाय, बेफोर नेमखान्थिया जे जोङो आइजोफोरजों सोमोन्दो दंफायो, बेजों बा गोरबोआव जेब्ला माइनावा गावनि फिसाखौ लानाय समाव जाबायदिहाय जोथोनै जोङो फोथारनि माइनावखौ जाबायदिहाय आबोरै लाखिनांगौ, थिग बेफोरबायदिहायनो आइजोफोरा जेब्ला समाव गोरबोआव थायो बा गोरबोआव गथ' थानाय समावहाय माबायदिहाय आबदालै बा माबायदिहाय थानांगौ, माबायदिहाय खालामनांगौ, बेफोरनि सायावनो बिबुंथि लाखिलांनाय जाबाय। आरो बे माइनाव फोरबोजों आइजो माहारिजों बे सोमोन्दोआ जोङो नुबोगासिनो दङ। बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। नै दिनै 19 अक्ट'बर खालि सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय 1 नम्बर नावकाटा बाथौ थानसालियाव जोंनि सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा माइनाव फोरबो, बे माइनाव फोरबोखौ दिनै 1 नम्बर नावकाटा बाथौ थानसालिनि दरखङाव गाजा गोमजायै खुंनाय जायो। बे माइनाव फोरबो आफादखौ जोङो गुबै गागि आफादा खुङालासेनो, जिहेथु फोरबोआ माइनाव फोरबो, बे लेखा जोङो जोंनि बियाबनिनो गागि बियाबनि सिङाव थानाय दालाय आफाद माइनाव फोरबो आफादनो बे बिबानखौ दैदेननो थाखाय होनाय जादों। आं मिथिनानै नुनानै दिनैनि बे खौसेथियाव, रायजो राजानि खौसेथिजों बे 1 नम्बर नावकाटा बाथौ थानसालियाव गंबा गामिजों बानजायनायाव, जेरै 1 नम्बर नावकाटा, 2 नम्बर नावकाटा, 3 नम्बर नावकाटा, हस्तिनापुर आरो हस्तिनापुर हन्थापारा, बे गामि गंबाखौ खौसे जानानै दिनैनि बे माइनाव फोरबोखौ खुंनाय बिबानखौ बिथांमोननो होदोंमोन। बे लेखा दिनै 19 अक्ट'बर 2025 मायथाइनि जा देवबार फुंनिफ्रायनो जागायजेननानै मोनाबिलि हमना ला 4 बाजिबा जोङो फोजोबहैगोन बे हाबाफारिखौ। दिनैनि बे हाबाफारिया गोगोमैनो गाजा गोमजायैनो जादों। मानोना धोरोम सिबिनायाव माइनाव आफादनि मा बिबान थायो, बे बिबाननि सायावनो सावरायमेलखौ आयदाखौ लानाय जादोंमोन।
जानो हागौ दिनैनि बे सावरायमेलाव जोंहा सेथि बुंथिगिरि मानगोनां मुस्रिमा कल्पना स्वर्गियारि दैमारिया जा माइनाव आफादनि बिबाननि सोमोन्दै गुवारैनो रायजो राजानो माइनावफोरनो फोरमायथिनानै बुंथिना होदों। बे लेखा उनाव मानगोनां मुस्रि ललित चन्द्र बर' जाय बारग' दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारिमोन, सानसे समाव एसिस्टेन्ट नेहाथारिमोन, बिथाङा दा बोखावजाय लखिमपुर जिल्लानि बोसोनगिरि। बिथाङाबो माइनाव आफादनि जा माइनावफोरनि बिबान, बे बिबाननि सोमोन्दै बिथाङाबो सावरायमेलाव बिबुंथि लाखियो। दिनैनि जा आरो फोरबो दंबावो, दा मोनसे जेवारि सावजेननाय, माइनाव बरायनाय, माइनाव बरायनानै बाख्रियाव सोहैनाय। आं मिजिंथिदों बिब्दि जायोब्ला आरो लोगोसे मैया दाखालि जा खौरां मोनथिनाय, जोङो बाथौ माहारिया बाथौ धोरोमखौ लानानै जोङो जेरैबायदि हास्थायदोंमोन बर' रायजोआ, बर' माहारिया, थिग बे लेखा जाफुंसारनानै फैबाय। दाखालि 1 अक्ट'बर 2025 खालि जोंनि जा धोरोमखौ इयुनाव फैनाय सेन्सासाव बाथौ धोरोम होननानै लिरनो हानायनि, जेरैहाय माने गुबुन गुबुन धोरोमनि माहारिफोरा हिन्दु ख्रिस्टान बायदि लिरनो हादोंमोन, थिग बे लेखा बाथौ धोरोमनियाबो फैगौ सेन्सासनिफ्राय लिरनो हागोन होननानै सरकारनिफ्राय फोसावनायलाय, जोंनो लाइजाम हरनायलाय जोङो जोबोर गोजोननाय मोन्दों। इयुनाव जोंनि बे धोरोमखौ बर' रायजोफोरा आलो गोजोनै दैदेनलांनाय, खौसेयै दैदेनलांनो हायोब्ला जानो हागौ बुहुमनाङै बे बाथौ धोरोमा गोसारगोन। गोजोन्थों। बे माइनाव फोरबोखौ बर'नि बाथौ धोरोमनि थामथि फोरबो। बे थामथि फोरबो, सेथिया जाबाय बैसागो, नैथिया जाबाय आमथिसुवा, मोनसेया जाबाय, थामथिया जाबाय माइनाव फोरबो, ब्रैथियाव जाबाय ओंखाम गोरलै जानाय आरो बाथियाव जाबाय मागो। बे जाबाय मावनाय दांनायनि सोमोन्दै। जा सुबुङा माइखौ लक्ष्मि होननानै बुङो, बे लक्ष्मियानो दिनै जोङो बरायजेनदों। मानोना दायो बे फोरबोआवनो माइआ जिहेतु ओंखारजेनो, बे ओंखारनायखौनो आफा इसोरनि सेराव बोर गाबज्रिनानै जाहाथे जोंनि मावनाय आबादफोरा जेनिबो खैफोदाव गोग्लैयाजासे एम्फौ एनलानिफ्राय बासिथों, बारग' होनानै जाहाथे जोङो आबादखौ आबुङै मोनफुंनो हाथों, बेखौ लानानैनो आफा इसोरनि सेराव आर'ज गाबनायजों लोगोसे माइनाव फोरबोखौ खुंनाय जायो। बे समाव जाथाया ओरै जाहैबाय, घटनाया लाइमोनाबो दङ खायसेफोरा, खिन्थु जेरैबायदि थानांगौमोन बिब्दि जायाखै। मोनसे बाथ्राया जाहैबाय, सिमेन्ट सापरियाव बर' कलेजनि फरायसाफोरा मोनसे गोगोम मिथिं मेल खुंदों। बे खुंनायाव लाइमोन आफादनिफ्राय, हमना ला जोंनियाव लाइमोन आफाद दंमोन, बे लाइमोन आफादनि बिबानगिरिफोरा कलेजनि स्टुडेन्ट जानायलाय आरो बिथांमोना कलेजनि फरायसाजों खौसे दिन्थिहैनांगौ जानायाव दिनैनि बे माइनाव फोरबोआव लाइमोन हान्जानिफ्राय गाजा गोमजायै हेफाजाब होनो हायासै। बेनि थाखाय बिथांमोना जानो हागौ जोबोरैनो गोसोआव दुखु थाबाय। जियानो जायाथों, माइनाव हान्जानिफ्राय जेरैबायदि हेफाजाब होबाय, अदेबानि माइनाव फोरबोखौ गामि गामिबो खुंनाय जायो जेब्ला गोबाङानो माने खम जायो। गामियाव जुदि गासैबो गावबागाव गामिया खुङामोनब्ला जानो हागौमोन बे पेन्डेला जायगा थोस्लाबनाय नङामोन, बहुद गोबां जागौमोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि सिमेन्ट बिया बाथौ धोरोम गौथुमनि सिङाव जोङो 6-7 दं बर' गामि दङ, बाथौआरि धोरोमनि गामि दङ। ओंखायनो गासैबो गामिनिफ्राय रायजो राजाया जुदि फैजोबनाङोमोनथाय, होमब्लाना बे 1 नम्बर नावकाटानि थानसालियाबो जायगा थोआ, आलियाबो जायगा थोनाय नङामोन। जियानो जायाथों, जोङो बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ दुखु मोनाखै। दिनै जेरैबायदि माइनाव फोरबोखौ माइनावफोरनो खुंनो जों खाबु होबाय, बे खाबु होनायाव बिथांमोना जेरैबायदि खुंबाय, जानो हागौ जोङो गागि आफादनि जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आं बिथांमोननोबो रोजा रोजा साबायखर बावनानै दिनैनि आफादखौ